नायनो हागोन बिराद गिथावना गोलैदों ड्राइभारा बासिबाय गोलैनायखौ नुनानै ड्राइभारखौ बासिगोन बायदिखौ नुवा मानो होननानै बुङोब्ला बिराद डेन्जार गोलैदों बे हाखरखौ नाय आरो ओरैजाय जार्नालिस्ट मोजां देखाय जरनाखौ नाय नाथाय ड्राइभारा जेबो जायासै बिराद मोजां मानोना बिथाङा दोखो दोखो जुमाय लोंनानै सालायनायनि जाहोनाव बेफोरबायदि खैफोदाव गोलैदों आरो बेजों लोगोसे जेबायदि लामायाव हान्थि मेलायाव बिनि सिगाङावहाय जेबो गैयामोन बेयाव रावबो खहा जायासै बायचान्स जुदि सिगाङाव दंनानै सौदावनायमोनब्ला गिदिर खैफोदाव जानो हागौमोन नोंथांमोना नायनो हागोन बेनि अबस्थाया दा मा जागोन ओरैबायदि गाज्रि गोलैनानै माने बिनि काहिनि दा बेखौ बोखांनायनि राहाया मा बिनि थाखाय जेबो बुंथ'नो हाया अब्लाबो जाय मानसिया सालायदों बिनि थाखाय दुखुनांथाव लोंनानै सालायनाया बेबायदिनो गावजों लोगोसे मालायखौबो लांफायो बेनिखायनो फ्राय जुमाय लोङोब्ला ड्राइभ खालामनो नाङा जुमाय लोङोबा सालायनाङा मोनसे गिदिर जाथाय जाब्रबथाय राजपुर आरो अरुणाचल बर्डार लोगोसे खाथियाव दङ हलंगि ग्रीन एयारपर्ट बेयाव जाब्रबथाय जादों मोनसे गिलु बालु जाथाय जादों जे सासे ड्राइभारा दोखो दोखो जुमाय लोंनानै गारि सालायनायनि जाहोनाव बियो लांगाब गोलैलांबाय मानोना गावजों लोगोसे गावनि मोदोमाव फिसाफोर दंफायोमोन होननानै मिथिदों दा बे फिसाफोरा मा जादों बिनि सायाव जेबो बुंथ'नो हाया मिथिनाय बायदिब्ला जाय नायगिरि खाथियाव दङ बिसोरो बुंदों जे गथ'फ्रा आखाइ बायबाय होननानै बुंदों दा बिनि उनावहायसो मोनथिगोन बिनि गुबै जाहोना मा नाथाय बुंनांगौआ बिसो सासे दोखो दोखो लोंनानै जुमाय लोंनानै खैफोद जानाया बेसे साननो गोनां बियो गावजों लोगोसे मालायखौबो नस्थ' खालामगौमोन आरो सिगाङावहाय जेबो दंफां लाइफां होथेनाय गैयामोन नङाब्ला दिनै बिसोर बेयाव गासिबो स्पट लाइट जानो थांगासिनो दंमोन बेनिखायनो जुमाय लोंग्रा फ्राय मानसिफ्रा गारिफोरखौ ड्राइभ खालामनो नाङा जे जुमाय लोङोबा बेफोरबायदि गिलु बालु मोनसे इन्जिन बुस्थुखौ दांनो नाङा नोंथांमोना नायनो हागोन बे गारिनि अबस्थाखौ माबायदि जादों